Hello everyone. Good evening to all. Welcome back again. फिन खेबसे आङो चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय. थ' लोगोफोर जास्ट आंबो दासो एसे फोथारनिफ्राय फैनानै आं एसे फ्रेश जादों आरो भिडिअखौ आङो थाबैनो लानानै फैनाय जाबाय. स' भिडिअखौ निस्सय नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ टाइटेल बा थाम्बनेलावहाय नायनानै भिडिअआ मानि सायावहाय जागोन ना. थ' भिडिअआ जाहैगोन जोंहा बेबायदिनो जोङो नुनो मोनखादों टेलिग्राम. थ' टेलिग्रामखौ जोङो बेबायदि बेन जागोन बेबायदि जोङो खोनानो मोनगासिनो दङ आरो बेबायदिनो फ्रान्सआवहाय ना जिथुनाखि टेलिग्रामनि फाउन्डार CEO जोङो बेखौबो बेबायदिनो हमजानाय नुनो मोनदों, बेबायदि ग्रेप्टार जानाय. थ' निस्सय जोंनियावबो इन्डियायाव ना थ' टेलिग्रामा थाबैनो बेन जागोन जानांगौ. जियानो हक बेन जाब्लाबो जायाब्लाबो थ' जानायनि गोबां चान्स दङ. जोंनियावहाय बांसिनै टेलिग्रामजों गोबां रोखोमनि बेबायदि गेमलिंसफोरा जोंनि गेजेरावहाय फैयो. थ' जायफ्रा गेम गेलेनानै मोजां मोनो आरो बेबायदिनो लोगोसे ट्रेडिं खालामनानै मोजां मोनो आरो बेबायदिनो अनलाइन ना आर्निं रिलेटेड बेबायदि भिडिअसफोरा माने बांसिनै लिंक्सफोराहाय टेलिग्रामनि थ्रुयै फैयो आरो बेनि गेजेरजोंनो गोबांफोरा बेबायदि भिडिअसफोर कालेक्सन खालामो ना. थ' निस्सय टेलिग्रामा बेन जायोब्ला एसेब्लाबो बेबायदि आर्निं रिलेटेडनि भिडिअसफोरा बांद्राय गोसारनाय नङा, खम जागोन आरो बेबायदिनो गोमालांनोबो हागौ आरोना. थ' जोङो बयबो मिथिखाबाय आरो नुनो मोनगासिनो दङ टेलिग्रामनि जिथुनाखि दावराव जाबाय थानायखौ जोङो नुनो मोनखादों इउटुबफोरावहाय. थ' जियानो हक लोगोफोर बेबायदिनो आर्निं रिलेटेडनि सायावहाय KYO फान्ड जिथुनाखि ट्रेडिंआ बेयो दासिमबो सोलिगासिनो दङ आरो गोबांफोरा सोरबाफोर इउज खालामदोंब्ला ना थ' जोङो बांद्राय बेबायदि हेभि एमाउन्ट इउज खालामनानै जेबो लाब गैया. थ' बेबायदिनो जोङो एप्लिकेशन्सफोरखौहाय दोरदलांबाय थानायखौ नुनो मोनखादों. थिग बेबायदिनो दा जुदि आरो टेलिग्रामाबो बेबायदि बेन जामारोब्ला थ' निस्सय एसे प्रब्लेमफोर जागोन जानांगौ, खारन गासैबो माने बेवहाय सिगनेल ट्रेडिंफोराहाय टेलिग्रामनि थ्रुयैसो सफैयो. थ' बेखायनो एसे प्रब्लेमफोर जागोन जानांगौ. थ' बांद्राय बेवहाय बेबायदि इनभेस्ट खालामनायाथ' मोजां नंखाया. जोङो आरो बेबायदि उइथड्र खालामनो हानाय एमाउन्टफोर दङब्ला थ' जों उइथड्र खालामनायानो मोजां आरो बेखौ बेबायदि दोनबाय थानानै लाब गैया. थ' दिनैनि तारिखाव आंबो बेबायदिनो उइथड्र खालामदोंमोन, फाइनालि हाबफैबाय आरो उइथड्रलाहाय साक्सेस जाबाय आरोना. आङो बांद्राय बेबायदि इनभेस्ट खालामखायाखै, 1000 इनभेस्ट खालामदोंमोन. स' आङो बेनिफ्राय 500 उइथड्र खालामबाय आरो दासिमबो बेबायदिनो 500 माने मुल जानो 500 बेबायदि बाखिसो दंबावो आरोना. थ' जियानो हक लोगोफोर उइथड्र खालामनो गोनां दङब्ला नोंथांमोनाबो थाबैनो उइथड्र खालामनानै लायोब्लानो जाबाय आरोना. थ' आरो मुलखौ उइथड्र खालामनायनि उनावहाय जोङो बेबायदिनो लाब थानायजों जोङो ट्रेडिं खालामबाय थायोब्लाबो जोंहा जेबो लस गैयाना. थ' बेखायनो आङो बेखिनिखौ बुंनाय थाबाय. सोरबाफोर जुदि इनभेस्ट खालामदोंमोनब्ला थ' उइथड्र खालामहोलाङोब्लानो जाबाय. जोङो दोनबाय थायोब्ला जेबो लाब गैया. थ' जोङो दा जिथुनाखि दावराव जाबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों, टेलिग्रामा थाबैनो बेबायदि बेन जालांनो हागौ आरोना. थ' बेखायनो जोङो उइथड्र खालामनानै लायोब्लानो जाबाय. लोगोफोर आं बेखिनि भिडिअखौनो लानानै फैदोंमोन, बांद्राय गोलाव खालामनो सानाखै. दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय. गोजोन्थों, बाय बाय.